माताजी आय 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 ओजों फैलाय इधराव जल्दी जल्दी आ जाओ मुझे आज तुमको कुछ बताना है बिजनेस के बारे में क्या बताना है रे बेटी हाँ क्या कौन सी बिजनेस हैं आंथ' ओरैनो बेखारसो थाबाय थायोनो स्कुलावबो थांला माबा आङो बिजनेस मावगौमोनलै तारमाने कि आङो बेफारि जानोसैलै मा बेफार मावनाया मोजां जागोन आयै बुंलाय आयौ नोंहालाय मा बेफारि जानो लुबैलायखो लुबैयाखैमोन आयै लुबैयाखैमोन आङो इउटुबारसो जानो लुबैदोंमोन नाथाय आंहा मबाइलानो गैया दा इउटुबार जानो थाखाय आंनो मा नांगौ आपेल मबाइल नांगौ आपेल मबाइल आरो आपेल मबाइल बायनो थाखाय मा नांगौ फैसा नांगौ फैसा नांगौबा मा खालायनांगोन बिजनेस खालायनांगोन बिजनेस बिदि ओरैनो बेखार थाबाय थाब्लाथ' आङो अबाव फैसा मोनो आयै नोंसोरबोथ' होनोनो हाखाया मायबा मोनसे जानो लुबैबाबो जानो मोना मायबा मोनसे बायनो लुबैबाबो बायनो मोना बेनिखायनोथ' आङो बेफोरबायदि जिर'यै थाबाय थानो हाला आङो आपुननो फैसा नांगौ फैसा ओमफ्राय मा नांगौ आपेल मबाइल औ फिसा नंगौबो देनाय नोंसोरनो बारा जेबो होनो हाया जोंफोरो खि खरबि बेथि दुखिया मानहु खाफालतुए गाज्रि बेनिखायनोथ' आयै आंहा माबा बेफार मावनोसै आरो बेफार आयै आंखौ मावनाङा होननाङा दे आंखौ मावनो होदे आयै प्लिज आयै प्लिज आंखौ बेफारि जानो होदो आंखौ बिजनेस मावनो होदो आयै प्लिज आं नोंनि सेराव आखाइ खबजबलायना बुंदों आयै एसेबांथ' बेफारि जानो लुबैबायना नोङो औ आयै औ लुबैबाय आपेल मबाइलनि थाखाय दाथ' बिजनेसखौबो मावनो होनना मावनो हाया फैसा नांग्रोगोन बेसांथ' फैसा नांगौलै आयै इसेबाबो जायो माबा 500,000सेबाबो जायो 500,000आवलाय नोंलाय मा बेफार मावनो हागोन जि हागोन मानो हाया आंनो फैसाखौ होग्रोनाय माथो बेफार मावनो सानदों नोंलाय मा बेफार मावगोन सानथ'वाखै आयै ओरैनो सानदोंसो बेफारि जासिगोन होननानै थेवब्लाबो मा बेफार मावगोन बेखौ सानथ'वाखै आरो नोंनो बुंलाय आयै कौन सा बेफार में लाभ हो जाएगा दे बताइ आयै बताओ आंनिबा नोङो बानलु बेफारखौनो माव मायो बानलु बेफार मावा आङो बानलु बेफार होमबालाय माखौथ' मावगोन आयै नङाबा आङो ना बेफारखौनो मावनोसै खोमालै अ फिसा ना बेफारिखौनो जादो नोङो बेसेबा लाब जाखागोन ना सेरसेखौ 100 थेरसेयाव बायना लाबो ओमफ्राय नोङो 250 300 फानबानो जाबाय आरो अ आयै बरिया ना बेफारखौनो मावसिगोन आङो होनबा आपुना ना बेफारि जासिगोन गायदे ना बेफारि आयै बा डेन्जार दामि खोनाखादों किन्तु गायदे ना बेफारि फिल्मखौ नायनोसै र' मायबाफोर जाग्रा बुस्थु मोनबा जागौमोनलै आङो जानो लुबैसोदों जेबो गैया माथो दहाय आङो काटा बिस्कुट गांसे थानाय रखम मोनदोंमोनलै माथो गैला गैया जाबाय खोना माखौबा गथ' गोरलैफोर रखम जानो लुबैसोदों आंबो मेथाइ टाइमा खैथासो जाखोबा ओंख्रि संनो जाबाय नामा इलै ओंखामा दंखायो र' ओंख्रि संबानो जागोन नायनि र' टाइमखौ खैथा जाखो 11:30 जाबाय हे भगबान अनजालुनि 20टा मेसेज आयु मा एसेबां मेसेज हरदों बेलाय नायनि र' थोबसेबो थरखौनो मोनाखै आङो माला 20टा मेसेज हरखो बेयो बिसनायाव थांनानै आरामसे नायहैनि सानबासो दं खोना मानो मोनसेबो रिप्लाय हराखै होननानै लाइमोन आं नोंखौ मायबा मोनसे खोथा बुंनो नागिरदोंमोन खोथा मा खोथा
आं नोंखौ दिनै आंनि गोसोनि बाथ्रा बुंनो सानदोंमोन। गोसोनि बाथ्रा? लाइमोन, नोङो आंखौ मोजां मोनना मोना आं मिन्थिया। हो? नाथाय आं नोंखौ जोबोर मोजां मोनो। हो? सिमांसो ना मोगथांसो जाखो बेलाय? सिमांसो नुबाय थादों खोनालै आङो। अनजालुआ आंखौ मोजां मोनो। खेबनाय नायनि र'। आइदै, माथो खेबनायाव सादोंलै। आयु, मोगथाङानो मा सिमां नङा। आरो नायबावनि र', मा लिरबावदों। लाइमोन, नों आंखौ मोजां मोनना मोना? बुंलाय, प्लिज लाइमोन, आंनो रिप्लाय हर। ना नोङो आंखौ गाज्रि मोनबाय? सरि लाइमोन, नोङो गाज्रि मोनबाबो मोनाबाबो आं सैथो बाथ्राखौसो बुंदों। I love you लाइमोन। हो? I love you बो बुङोलायदो अनजालुआ। लाजिसोबायसो आङो खोनानानै। प्लिज लाइमोन, नोङो सैथो बाथ्राखौ खिन्थाहर। नोङो आंखौ मोजां मोनना मोना? आयु, आंलाय दालाय मा होनना खिन्थानांगौ? दा मोजां मोना होनना बुंहरबाबो गाज्रिसो मोनगोन खोना। सैथो बाथ्रा बुंनो थाङोबा आं अनजालुखौ जेबोआनो साना, बेफोरखौ आङो लोगोसो सानबाय थायोमोन। आयु, बेखौबो आं सानथाराखैमोनलै। अनजालुआदि आंखौ सिरि सिरि गोसो थुखुमाना दङ होननानै। दा आङो मा बुंहरनो? दायो बिबारि मोननियाव सोंगोन आङो। दा होनथ' आं जेबो। मेसेज हरबावदो अनजालुआ। लाइमोन, नोङो आंखौ गाज्रि मोनबाय नामा? रागा जोंबाय नामा? मा मोनसेबो रिप्लाय हराखै दाहालागि? आं दा हरथ'ला खोनालै। नङा, मोनसे हरनांगौमोन आङो। दा मा होननानै हरनो आङो? दहायनिफ्रायनो एसेबां SMS हरगासिनो, मोनसेबो रिप्लाय हराबा आरो गाज्रि मोनगोन ना? मा होनहरनो दा? दा जेबो बुंनो हाथ'आ, बुंहरनि र'। अनजालु, दा आङो जेबो बुंनो हाथ'आ र'। दा हराव नङाबा गाबोन खिन्थाहरसिगोन आङो। लाइमोना रिप्लाय हरदों र'। माबा लिरना हरखो? गिनाय मोनसोबाय आङो। बेखाखौसो दुब मोनसोबाय आङो। दा मेसेजखौनो नायनो गिबाय आङो। थेवब्लाबो नायनि र'। अनजालु, आं दा जेबो बुंथ'नो हाया। दा हराव नङाबा गाबोन खिन्थागोन। थै, दानो खिन्थाबा मा जायो देनाय? बेखौनो आरो दायो हरालागै गाबोनालागै नेबाय थानांसिगोन। आयु, गोसोखौ गिनाय मोनबायलै। माबा बुंगोन दा? मा जेबो बुंनो हालाय बेलाय? आंखौलाय बेलाय मा सानमारो? मोजां मोनोबा मोजां मोनो बुंबानो जायो, आरो मोजां मोनाबा मोना होनबानो जायो। आरो बेखौनो दायो लागिने गाबोनालागिने। थेवब्लाबो दे लाइमोना आंखौ गाज्रि मोनासै, रायहरासै। आंलाय बेखौनो गाज्रि मोनगोनसो सानदोंमोन। बेसेबा रायहरजानोसो गिसोदोंमोन। थेवब्लाबो दे बियो आंखौ डाइरेक्टलि नाङा होनाखै ना, बिबो आंखौ मोनथिलादे आरो। गसाय, नोंसो मिथिसिगौ आरो मा जागोन। नाथाय बियो दानो मानो बुंहरनो हाया? आंदि दानो खोनासंनो लुबैथारदों। र' आरो खेबसे सोंहरनि र'। नाङा दे, अबावबा बिदि सोंबाय थाबा गाज्रि मोनगोन खोना। दा सोंहरथ'ला दे, नङाबा दा हराव सोंहरगोन। दा टाइमा खैथा जाखो? हे, दासो 12ता जाहां। माला थांगोन दा टाइमा? माला हर जागोन? माला फिननायखौ मोनगोन? दा आब' दिनै माइखौ हाखांजोब्बाय दे न'? आंलाय दिनै हानाय नङासो सानदोंमोन हाजोबनो। आंबो हानाय नङा सानदोंमोन, हाबाय दे दिनै। आरो गाबोन सानसे रोगानो फैबावनांगोन। आब', बोरै रोगागोन जोंफोरो? बोरै रोगागोन माने थेला मोनबा थेलाजों रोगानोसै। आरो थेला मोनाबालाय जोंफोरनो खराव लायै लाबोनांसिगोन आरो। एसेबां गोजान जोंफोरो बिदि खराव लानानै रोगानो हागोन नालाय? एसे लानानै रोगानांसिगोन आरो। बिबारि मोनसो माथो। माइ
माइखौ दिनै हाखांजोब्बाय नामा? औ आब' हाखांजोब्बाय दे दिनै। ओमफ्राय गाबोन रोगानो फैलायदो ना? औ जागोन दे आब' फैगोन। इनिफ्राय बिबारि आगै, मोस्रोम आगै, टिल्लु आगै, दाखालिदि आं नोंसोरनो साहा फुदुंना होदोंमोन, बोरै जानायमोन? गोथाव जादोंमोन ना? हा? टेस्टि जादोंमोन ना? औ आब' मोजां जादोंमोन, औ टेस्टि जादोंमोन। लापाथि आब'आबो इमान मोजाङै साहा फुदुंनो रोंगौ। रोंगौथ' र'। नोंसोरलाय मा रोंगौ? आङो नोंसिनिसाय 10 गुन रोंसिनगौ। इनिफ्राय मालाबा जुदि नोंसोरो आंनि आखाइनि फुदुंनाय साहा लोंनो लुबैयो, जोंहानाव फैबानो जाबाय। जागोन दे आब' फैगोन। ओमफ्राय आब'आलाय अबाव थांनो नागिरदों? आङो दखानाव सुलबुलि जाहैनि र'। दे होमबा आब'। दे। भिखारिनि जातफोरा सालारि। आंनि गुंग्राय गुंखेजों फुदुंनाय साहाखौनो बेसेबा गोथाव मोनखादों रखरा। बिबारि असभ्यखौ आङो नायबायसो दङ र'। बिदि गुंग्राय गुंखे दौबाल' जानाय नङा लापाथि। नोङो बिबारिखौ मायबा खालामनोबो लाजादो। बिबारि, नोंखौ गाराङो।